दायो प्रग्राम मोनसे दङ थांनो ओंखारबाय नै आदाबो दंमोन लोगोसे थांसिगोन जोंनि माबानि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट एबसुनि बोसोरखिया लोगोफोरा फैबाय नेनानै दङ नै बेयावहाय आं थांगासिनो दं थांदो औ दे थांगासिनो दं बधय 1.5 घन्टासो लानो हागौ बिश्वनाथ सारिआलिसिम बारा गोजानद्राय नङा जोंनिफ्राय जोंनि डिस्ट्रिक्टनि आन्डारनि नालाय दा लोगोफ्रा नेगासिनो दं बेनो नै जोंनि गहपुर बिराद जायगाफ्रा लेथ्रा जानानै दं माबा लामाखौ गोदान बानायदों जाऊँ र फालाय बिश्वनाथ सारिआलि जाऊँ 4 लेन जाबायमोन आरो दा 8 लेन बानायगासिनो दङ ओंखायनो एसे लामाफ्रा बिराद जाम जायो हाद्रि जानानै दं बिरादनो बेयावबो माथो खालामनो लोगोफ्रा नेगासिनो दं नै दायो आं मोनफैबाय नै लोगो बिथांमोनखौ नै जोंहा सरगियारि दङ बिथांनि गारिजों थांनोसै औ बोरो सासेयालाय गय जानो ना मानो थांखो बेलाय बिदिनो बाव जिरायखादोंमोन दा होमबालाय थाथोंसै आं उनाव जिरायनोसै औ गहपुरनिफ्राय स्टार्ट खालामबाय दायो बिश्वनाथ सारिआलि नौदुवार आनसलिकआव थांगासिनो दङ ड्राइभ खालामगासिनो दं सरगियारि बिथाङा आरो नार्जारि बिथां नै बाय बाय औ थांगासिनो जों सारिआलि नायलांबाय थादो नोंथांमोना लासै लासैनो दिन्थिलांबाय थानोसै जोङो सफा बिदिनो गारि जाम जादों नै जोंना लामायाव एसे नै एसे लासै जाबाय जेबो नङा दाबो नै खुलिफिनबाय ससे नै थांगासिनो दङ मोननो आरो एसे नांबावगोन थेवब्लाबो बारा गोजान गैला आरो थांगासिनो दङ जेनेबा औ केटला केथलिक मिशन केटला हस्पिटाल होनना बुङो बेखौ बे जायगाखौ बरगां बिराद मोजां हस्पिटाल बियो जोंनि थाखाय एकदम बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि गेजेराव मोनसे नाम गोनां हस्पिटाल बिराद मोजां माने मा होनना बुङो गाज्रि बेमारफोरखौबो हानायनि रेकर्ड दं बेयाव आरो गोबां जोंनि औ बर' डक्टरफोर दङ बेवहाय नार्सफोर दङ पार्मानेन्टबो दङ आरो खायसे बिदिनो कर्स खालामनायफोरबो दङ सेमि गभ जाबायना औ सेमि गभ जाबाय औ औ मोजां इनस्टिटिउसन एकदम बेवहाय सासे सार दंमोन जोंहा ब्रह्म बादि क'क्राझारमोन बिथाङा गोदो दायो उनावहाय गुवाहाटीयाव पार्मानेन्ट जानानै थादों बिथाङा दंमोन नाथाय आनलाकि होननांसिगोन जोङो बिथांखौ आसा खालामनानै बेवहाय गोबां बेमारिफ्रा फैयोमोन दायो 5 बोसोरसो जाबाय खोमा ने सरगियारि नोंथां बिथाङा अफ जानाया दाबो दङ बर' डक्टरफोर आरो दंबावो डिपार्टमेन्टआव नार्सफोरबो दङ गोबांनो मोजां बिथांमोना नायगासिनो दङ औ मानो होनब्ला बेखौ आङो बे हस्पिटालखौ मोनसे गोसोखाङो आंनि जिउखौबो गोदान जिउ होफिननाय हस्पिटाल बियो आङो 2022 मायथाइयाव जेब्ला एक्सिडेन्ट जायो होमब्ला 1 दाननिबो बारा बेयावनो ट्रिटमेन्ट जादोंमोन बेनिखायनो आङो मोजां मोनो बे हस्पिटालखौ आरो आंनि फिसाजोखौबो आरो बेयावनो मोनदों माने आरो साबसिन मोजां मोनबावो सरगियारि नोंथांनाबो फिसालायाबो नंगौ बेयावनो औ नंगौ गोजोन्थों दा बेखौ नोंथांमोननो फोरमायहरबाय गोजोन्थों थांगासिनो दं जोङो ओरै नेसनेल हाइवेनिफ्राय साबवेआव ओरै हाबबोबाय मिटिं जायगाथिं जिन्जिया हाबबाय जोङो
ससे थांबा जोङो कुहेरबारि होनो आरो बे औ बे ओनसोलखौ कुहेरबारि होनो ने आंबो बारा फैफेरा नालाय बारा थालमना ओरैनो फैदों सिगाङाव खनसे खननै एसे गोबाव गोबावजों फैनाय जायो लामाया मोजाङानो गाज्रि नङा साबवेबाबो मोजां दा बेयो बर' जायगा नंथ'आ बेवहाय बदय आदिबासि असमिया एसे दं खोमा नेपालि दङ साइडआव बेबायदि नुलांबाय थागोन मोनलांबाय थागोन लामाया गाज्रि नङा बारु थाब मोनहैगोन ससे नै बागान मोनबाय बाबै रडनि बागान बेयो एमपि पल्लभ लोचन दासनि जायगा बारा गोजानाव नङा बिथांनि न'आ खाथियावनो बिथांमोन थानायनि थाखायनो नैबे रडा लामाया मोजां जादों मोदोमफ्रु मोनो आरो जायगाखौ बेखौ माने खाथियाव बे सापातनि कलबो दं नालाय आरो सापात मोदोमनाय मोनो बिरादनो मोजां भिउसफ्रा मोजां मोनाबिलि समफ्राव बेरायनो थाखाय मोजां औ एसे थांनांसिगोन नामा नोंथां एसे औ बेफोर नै जों एसे लेट जाबाय गिदिं गिदा फैनानै जों दासो मोनफैदों मेन जायगाखौ गेटआव नै बेनो गेटआ नै बेनो भिउसा मिटिंनि भिउसा जों दा मेन पेन्डेलाव जोङो हाबलांसिगोन जोङो थारैनो नै स्टेजनि उनथिंजाय मोनफैबाय जोङो नै जिरायबाय साथाम स्वर्गियारि नार्जारि साथामबो जिरायबाय आरो ओइ हरैथिंहाय बादायारि बिथांमोना रेडि जानानै दङ मिउजिशियान बिथांमोना फैगासिनो दङ जोङो जास्ट आफ्टार 10 मिनिट्सनि उनाव दिनैनि जागायनायखौ खालामगोन एबा दिनैनि बे देंखो मोसानाय बादायलायनायखौ स्टार्टिं खालामगोन बेखेवगिरि हिसाबै जोंहा बिथांनि स्वर्गियारिखौ लिंना लाबोदों बिथाङानो बेखेवजेनगोन जोङो जाज हिसाबै जों नार्जारि आरो आं दङ फैगासिनो दङ लाइटआ जोंहा बारा साथियाखै ओरैहाय अडियेन्सफ्रा दंबाय थायो बिथाङा गोबां जाबाय जोङो
Oh,